सोरबा साफा सानैया पेज फिसा पेज खुलिना लानानै ओरैबायदि मोनसे कन्ट्रभार्सियाव समाजाव मोनसे सोनानै होदो जायनोखि फेसबुकखौनो जों आथिखालाव नायनो सुखुवा आरो मोना सरकारखौनो बहुतबार सेफायखाबाय दा सेल्फ हेल्प ग्रुपखौबो होनायखौबो जुदि होआखै होननायाथ' बिथांमोननि मोनसे आखु दिनै ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुनो मोनो सोरबा साफा सानैया पेज फिसा पेज खुलिना लानानै ओरैबायदि मोनसे कन्ट्रभार्सियाव समाजाव मोनसे सोनानै होदो जायनोखि फेसबुकखौनो जों आथिखालाव नायनो सुखुवा आरो नोङैनि बिथांमोना बायदिसिना एडिटिं खालामो बायदिसिना बाथ्रा बुङो नोङै बाथ्राफोरखौ फोसावलाबायबाय थायो ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों मोनसे आर्गुमेन्ट्सजों मोनसे जुक्तिजों मोनसे ससाइटिखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि जिखिनि आर्गुमेन्ट्स नांगौ बे आर्गुमेन्ट्सजों बिथांमोना ससियेल मिडियायाव फोसावनानै होयोबाथाय मोजां जायो दान्थे बिदान्थे जायो इयाव आहा बुंनो लागा बाथ्रा गैया नाथाय नोंथारिखौबो जुदि जानला मोनला फोसावलाबायोबा थायो जोंनि थाखाय इयो इउपिपिएल आरो बिपिएमनिल' नङा गासै जोंनि बर' हारि बा जोंनि ओनसोल बा बिटिआरनि ओनसोला बियो उनफिननानै थागोन आरो ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायनो लुगैदो बिदि बायदिसिना कन्ट्रभार्सि जाथावथाव जायनिखि समाजा आवगायनायाव हेंथा होयो बेफोरबायदि थासारिफोरखौ जाहाथे बिथांमोना सृष्टि खालामा बेखौ आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो